एन्टारटेनमेन्टनि बिसिनि थाखायनो आङो बेबायदि भाइरेल जाबाय थोस एथ'ग्राब भाइरेल जाबायना आङो लाजिनायसो मोनबाय आं ससियेल मिडियायावनो होजोबथारबाय आंखौ भाइरेल खालामजोबथारबाय मानसिफ्रा आयु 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 लाजिनायसो मोनथारबाय आङो मा मोखाङै आं दिन्थिबावनांगौ दे पाब्लिकफोरनि सिगाङाव थोस खालि जेरावबो आंनिनो नाम भुमिका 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 आयु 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 थोस नै एन्टारटेनमेन्टनि फनसो फैदों माथो र' बेखौनो देन होनसै आं हेलौ हेलौ अहाय दङ भुमिका रानि बबेहाय दं आं नेगासिनो बे थिंख्लां बिफां लामायाव नों फैदोल' ए दे आं थांगासिनो दं दे जागोन दे थां आं बेहाय र' बेखौनो देन दिनै नागाथारा आङो फैथोंल' सैमा बायदि होफुंखागोन आं बेखौ बिनि थाखायनो गासिबो भाइरेल जाजोबदोंथ' नोंनि बिसिनि थाखायनो भाइरेल जाजोबदों आङो थोंल' र' बेखौ औ मानसि औ बेसे गोसोम नोंनियालाय माखै नोङो मबाइलाव मा सिस्टेम भाइरेल जाजोब्बाय आङो नोंनि बिसिनि थाखायनो आं गासिबो भाइरेल जाजोब्बाय नै आङो आं नुवाखैथ' लाय नायाखैनो दिन्थिबाय आङो लाय बेफोर मा लाजिनायसो मोनबाय आं मा मोखां दिन्थिहैबावनांगौ आं न'आव दाबानो नुयो बोलाबानो नुयो नुवाखै नोंनि बिसिनि थाखायनो जादों बे गासिबो नोंनो बिसिनि सिगाङाव भुमिकाखौ लायनो भुमिकाखौ लायनोसै आं होननाया नोंनो नङा होमबा नोंनिबो दाय दं नोंनो दांदाया नोंनो खालामग्रोदों फार्स्टआवनो नोंनो आंनि हिन्जावखौ बुद्रुनो मानो होननानै बुंदों नोंनो बिनि थाखायनोथ' बेबायदि जालाजोब्बाय भाइरेल जालाजोब्बाय हा नोंनिबो दाय दं बिसिनि सिगाङाव आं भुमिकाखौ लायनोसै होननाया नोंनो भाइरेल खालामग्रोदों आं माला भाइरेल खालामा आं भाइरेल खालामाखै नोंनो भाइरेल खालामदों ससियेल मिडियायाव नोंनो भाइरेल खालामदों नोंखौनो माथो बयबो बुंदों जे नोंनिनो गासिबो फटक दंजोबो नों माथो नोंनो माथो हटेलाव फटक लालायलायदों आंजों नोंनो फटक लानो थिनबाय नालाय लाखागोन नामा आं माला नोंजों फटक लाया बेखौ नुवाखै नों ससियेल मिडियायाव मा सिस्टेम हगारजोब्बाय बे मोनसे फटकखौनो भाइरेल खालामजोब्बाय नै नायनोबा नोंथ' मानो आंनि हिन्जावखौ सिगाङाव बुंग्रोआ आंनि हिन्जावखौलाय माथो नों सिगां रायग्रा बुद्रुनो मानो होननाया नों आंनि हिन्जावखौ मानो बिदि बुङा नोङो माथो दा माथो जाखो ससियेल मिडियायाव हगारजोब्बाय दा नोंनि बिसियासो फार्स्ट बुंहरदों आंनि फिसाइजों मानो बेराय सेल्फि लायो मानो होननानै ओंखायनो आं रागा जोंना बुंहरदों बेबायदिबा ओरैनोसो मोजां मोनोमोन आं नोंखौ थांगोलै नोङो बिदिब्ला आं नोंखौ नांला दिनैनिफ्राय ब्रेकआप आंथ' मोजां मोनखायामोन नोंहासो मोजां मोनो होनबाय थादों बिसिनि सिगाङाव आंहा बयफ्रेन्ड दंखायो नाङाबो आंनो नोंखौ जाफाबो भाइरेल खालामहोग्रासो नोङो थांगोलै नोङो हिन्जाव नोंहाबो बयफ्रेन्ड दंखायोलायनो आं नांला नोंखौ दिनैनिफ्राय थां नोङो बबेनि भुमिका बेलाय साननाय मानि जाफुङा आयै थिस मा मोखाङै आङो बिमाखौ सोरबा जों न'आव दंना गैया आयै खाफाल मोनदा जाहैबाय आङो मा मोखाङै लायबावनांगौ जाखो आं थेवब्लाबो खेलायहैफिनसै आं बिमा आंखौनो मा होदो बिमा आंखौनो मा होदो बिमा आं दिनैनिफ्राय नांथारला भुमिकाखौ नांथारला आंनो नोंखौनो लांफैफिनबाय आं बिमा नों बिमा दागाब आं फैफिनबाय ना आं नोंखौ लांफैसिगोन दागाब बिमा थ' जोंहा थांसै बिमा न'आव थांफिनसै फै आयाबो लिंहरफिनबाय फैदो फै वेलकाम बेक माय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड आंनि बे गोजाम बुरैखौ लाबोफिननानै स्राय बरायनो थाखाय नोंथांमोननिसिम न'आव सफैबाय नों माबोरै दङ सेसा लायनि थ' सेसा फैफिनबाय नै नोङो आयदामै बाजै गैयियाव बिराद गाबदोंमोन नोङो बाजै गैयियाव